गर्जन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं एम्पटी वेसल साउन्ड्स माच होनो जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव कुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बे जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै कुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङा दिनै जों उदालगुरि बेके उदालगुरि समस्थिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्त बिथांमोननो चेक होनाय जाबाय आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्यमन्त्रि साहित्य फान्ड बिनिफ्राय होनाय जादों साफा साफा एमएलएनो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव बिनिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों दिनै 70 जन होनाय जादों दरखास्त'कारिथ' बहुत दंमोन गासैनोबो होजोबनो हाया बेनिखायनो जिखिनिखौ जों हादोरखिनिखौ होबाय आरो जोंहा बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो केन्सार बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं आरो बे स्किमाव बे केन्सार बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे एमसिएलनो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5000 करि होयो आरो थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इटिमेट होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा बेखौ जों होजोब्बाय अनसुंथाइ बिखान्थि खेत्रआव मालाबा सोरबा एसे खम सोरबा एसे बारा मोनो खारन माबाखौ नाय सिटुवेसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो आरो दिनै जिखिनि होदों केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000 सोरबा 20,000 मोनदों आरो बे फिसाब्लाबो 5000 करि होनाय जादों आरो बेनिखायनो जों बेबायदिनो होदों थोजासेथ' जों होनो हाया जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों गर्जन मोसाहारिया कुनु जनगोष्ठीजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं एम्पटी वेसल साउन्ड्स माच होननानै जायहा जेबो मैल्य गैया बे ब्लां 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 खुगासिनो बुङो बेनिखायनो बिनि बाथ्रायाव कुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्वबो होआ बे जि स्टेटमेन्ट होयो बास्तबखौ नायनानै रियेलिटिखौ नायनानै कुनु दिन बुङा जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया रावबो खोनासङा बेनिखायनो जों गुरुत्व होआ आरो बिथांनि खोथाखौ दिनै अनसुंथाइ मोनदों माबोरै नांदों गोसोआव गोजोननाय मोनदों आं मोननायखाय सोर होदों बेखौ गोबिन्द दैमारिया गोबिन्द बसुमतारी दा जेनेबा सिगांनि सरकाराव मोनदों ना मोनाखैमोन मोनाखै दानि सरकारा होदो आरो ना बेसेबां गोजोनदों दा गोजोनदों मा बुंगोन सरकारखौ চেকটো পালোঁ মানে মোৰ আৰু বহুত অসুবিধা আছিল হায়দৰাবাদত যাব লগা হৈছে মোৰ মানে মংগলদৈ ডক্টৰ দেখাই ইনফেকশ্যন হৈ গৈছিল পেটত ভালেই লাগিছে বহুত টকা খৰচ হৈছে অলপমান 4.5 নাই পোৱা নাই হয় এতিয়া ধন্যবাদ জনাইছোঁ হয় গোবিন্দ ছাৰক গোবিন্দ ছাৰে গোবিন্দ বসুমতাৰী কেনে লাগিছে মনত ভাল লাগিছে কি ক'ব চৰকাৰক কি ক'ব এই মনত ভাল বুলিয়ে ক'ম 5 বছৰে যাতে তেখেতে ভালে যায় ভালে উন্নতি হয়